बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि गेलेगिरिफ्रा गुबुन गुबुन गेलेनायाव मुंदांखा जानो हागासिनो। थुनलाइ नार्जारिनि उनाव बर'नि सासे अलंबार जानो हाबावदों मुङा जोंसार बसुमतारी। नंगौ, बेंगालुर कान्थरबा स्टेडियामाव खुंजानाय माहारियारि गेलेनाय इन्डियान ग्रेन्ड प्रिक्स स्पर्टआव सानै बिटिआरनि गेलेगिरिनि बाखनायजाथाव देरहानाय। थुनलाइ नार्जारिया उमेन्स शट पुटआव 14.8 मिटार जानथाइ खुबैना सनानि मेडेल देरहाना हादरनाङै मुंदांखा जानो हादोंमोन। बेनि उनाव हौवाफोरनि ट्रिपल जाम्पआव 15.22 मिनिटआव जोंसार बसुमतारीया ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हाना मुंदांखा जानो हादों। थारैनो बिटिआर हालामनि गेलेगिरिफ्रा आथिखालाव गेलेनाय बिथिङाव गोबां आवगायनायखौ नुनो मोनगासिनो। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।